नैबे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जोंनि बे सुङाजान दैया जोंनि जिख्रिबारि गामि बियो बेखौ दिनै गेजेराव हाबनानै जेरैबिरिनो जानला मोनला रायजोफोर जोंनि गासैबो रायजो राजाफोर जोंनि आदै मादै आरो आदै बिथांमोना दिनै बेसेबां खस्थ'नि गेजेराव दंनाय दिनै न' बाङा गासिबो सोरलांब्लां जाजोबबाय बायजोबलांबाय बिथांमोना दिनै जेबो लाइ लथर गैया नुदों हनै गासिबो दैयाव बाग्रिलांगासिनो दं बे दैया सानफ्रामबो जोंखौ सुख गैया बुख गैया दिनै हाथाय बाजाराव थाङो जोंनि थफ्लाफ्रा बेयावनो गोजावनानै थांलाङो दिनै जोङो माबा मोनसे आलु सेरसे दालि सेरसे बायनानै लाबोयोबा बे दैयावनो जोङो गोजावनानै जोंनि मैगं थाइगङा गोजावलाङो दिनै जोंहा सान्ति गैया दिनै सारिथा टाइम जानोसै दा हराव मा जागोन जों बहा थागोन जों जेबो जोङो सुबिदाखौनो मोनाखै जोंनि थाखाय सोर सुबिदा खालामगोन रायजोफ्रा नाय बेखौ जों दा बिनि थाखाय मा बेबस्था मोनगोन रायजोफोर नाय अननानै जोंखौ माबा मोनसे सुबिदा हो जों खावलायदों आदै मादैनि थाखाय बिथांमोना बोराय बुरि जेरावबो खारनो थाखाय राहा गैया दिनै बे जायगायावनो बिथांमोना गथ' गथाय फेदेरनाय बेयावनो थांनानै थानाय बेयावनो जानाय लोंनाय नाथाय दिनै बिथांमोना जेबो राहा गैया बेखौ आदै मादैनि थाखाय बयबो रायजोफ्रा सिन्था खालामनानै नायदो दिनै बारि बागान गासिबो दैयाव थांजोबबाय गासिबो थांजोबबाय मोसौ मोसा दाउ मासे फिसिदोंमोन दैयाव थांबाय अमा मानै फिसिदोंमोन बेबो दैयाव थांबाय दिनै हराव थांबाय मा खालामनो दिनै बासन बर्थन गैया बहा संनानै जागोन दा मोनायाव दिनै मादैया दिनै जोंनि मेगनाव मोदै रुथु रुथु गाबनानै दङ नै बेखौ आङो रायजोफोरनि सायाव खावलायदों रायजोफ्रा जाय माबा मोनसे जुदि सुबिदा होनो हायोबा अननाय दङबा जोंनि आदै मादैनि थाखाय माबा मोनसे बेबस्थाखौ खालाम आं बेखौनो बुंनानै रायजोफोरनि थाखाय आङो खावलायदों जों অসমে জ্বলন্ত সমস্যাত ভুগি আছে যেমন Làng mấy đi chứ làng chưa